बावखुंग्रि सिखोला बावखुंग्रि सिखोला बावखुंग्रि सिखोला बावखुंग्रि सिखोला। हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्युब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो मोननैसो आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट्स लानानै। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअफोरा मा स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर दायो जाखांफुनाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारि बिथांनि रोजाबनायाव 2024 आव ओंखारनाय बावखुंग्रि हाजो सेरनि मिउजिक भिडिअखौथ' नोंथांमोना बयबो नायखादों नङा होमबा लोगोफोर आरो गोबां रायजो राजानो अनसायदों आरो मोजां मोनदों। स' लोगोफोर आरोबाव जेसि नार्जारि बिथांनि रोजाबनायावनो बावखुंग्रि हाजो सेरनि पार्ट 2 फैनो थांबावगासिनो। स' लोगोफोर बावखुंग्रि हाजो सेरनि पार्ट 1 आवथ' जोङो लिंसार बसुमतारी बिथांजों लोगोसे फुजि बसुमतारी बिथांमोनखौ गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर बावखुंग्रि हाजो सेरनि पार्ट 2 आवबो जोङो लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारी बिथांमोनखौनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोननो हागौ लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना बावखुंग्रि हाजो सेरनि पार्ट 2 खौ नायनो थाखाय सोर दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर सेकेन्ड आपडेटआव दं जोंहा लोगोफोर JNB पिक्चार इउट्युब चेनेलनि आन्दाराव दाख्लै बावैसो फेरेफे 2 मुंनि मोनसे मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांदोंमोन नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर बेनिनो पार्ट 3 एबा जेसि नार्जारि आरो उषा रानी बिथांमोननि रोजाबनायाव फेरेफे पार्ट 3 मुंनि मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां फेरेफे 3 मिउजिक भिडिअजों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो माब्ला नुनो मोनगोन बेखौ मोजाङै डिटेल्स मोननाय जायाखै लोगोफोर जायनि थाखाय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो हायाखै। स' बेनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय। स' लोगोफोर नोंथांमोन आं बेनिनो स्टुडिअ खननाय भिडिअ क्लिपखौ होना होनि नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। जागोन जेब्ला जुलियागै नोंजों आंजों गामिनि सिमा अरलायगोन आबै आबौ मोसागोन जै होयै होयै जै होयै होयै आगै नोंखौ बरायना लाबोगोन जै होयै होयै आगै नोंखौ बरायना लाबोगोन। स' लोगोफोर स्टुडिअ खननाय फेरेफे 3 मेथाइखौ खोनासंना नोंथांमोना माबायदि मोनखो आरो सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थाथ'दो। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों।